तो हेलो लोगोफोर गुड इभिनिं टु इउ अल लोगोफोर तो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर बे भिडिअआनो जादों नोंथांमोना माने थाम्बनेलाव नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जे दिनैनि भिडिअ ओरैबायदि दुखु गोनां लोगोफोर साननानै नायोबा तो बेबायदि आरोना तो लोगोफोर नोंथांनि जे तो लोगोफोर नोंथांमोनाथ' नुबायबो जानो हागौ जे खोनाबायबो जानो हागौ जे बल जोनानै सासे फरायसा गथ' माने बलजों नांनानै माने आथिङाव बल जोनायाव आथिङाव नांनानै माने दायो बुहुत खस्थ' दं आरोना बुहुत माने खस्थ' मोनबाय आरोना दायो हस्पिटालाव दासिमबो मोजां जायाखै तो लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे नोंथांमोना दि मिथियाखै बिथाङा जोबोद दुखुआव गोग्लैनानै दं दायो माने बिथाङा सिरियासआव गोग्लैनानै दङ दायो एसे मोजां फैबाय आरोना तो बिनि बिखायाव माने हार्ट जादों आरोना तो लोगोफोर बेखायनो माने फुटबलफोर गेलेयोबा साबधान गेलेनांगौ तो बेनो आरोना साबधान गेलेयोबाबो जायो नङा जायो तो होमबाबो थेवबो साबधान जानाया मोजां आरोना तो लोगोफोर बेफोरबायदि जायोबा जोबोद दुखु मोनो आरोना बिथांनि न'खरावबो दा जोबोद दुखु सैनानै दङ आरो तो बिथांनि माने बिथांखौ अननो गोसो दङबा तो नोंथांमोना बिथांनि एकाउन्टआव माने फैसा सोनानै हरनो हागोन आरोना एकाउन्टखौ माने आं डिसक्रिपसनाव होना होगोन आरो माबायावबो होनो हादोंमोन आं थाम्बनेलावबो तो लोगोफोर नोंथांमोना सोना हरनो गोसोबा अननाय दङबा बिथांनि थाखाय नोंथांमोना सोना हरदो जा हायो थाइसे थाइनै 10 थाखा 20 थाखाबाबो तो लोगोफोर नोंथांमोना माने जास्ट हेल्प खालाम आरोना माने दस्राफोरखौ तो थाइसेबाबो मालायनि थाखाय माने समाव गोनांथि जायो हाजार माहाजोनानो जा गरिबानो जा तो थाइसेबाबो सानसे समाव माने आंखाल जायो नै बेफोरबायदि आरो तो लोगोफोर आं दिनै बुंनो साननाय बेनो माने बिथांनि थाखाय जोङो इसोरनियाव गथाय आरो बिथांखौ जे हेफाजाब खालामनांगोन जों तो बेनो आरोना लोगोफोर बिथांनि थाखाय प्रेयार खालाम तो बेनो आरोना बिथां प्रबिट बसुमतारी बिथांनि नामा बिथांनि बिमा बिफानि नामखौथ' आङो माने माबानाय जायासै तो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय सरि बिथांनि नामखौल' आं माने नायबाय आरोना सोंनानै लाबाय आरोना बिथांनि नामा प्रबिट बसुमतारी तो लोगोफोर नोंथांमोना बिथांखौ हेफाजाब होनो गोसो दंबा बिनि एकाउन्टआव जा हायो थाइसे थाइनै ना लोगोफोर हेफाजाब खालामहरनो हागोन आरोना तो लोगोफोर नोंथांमोनाबो माने साबधान थाबानो जाबाय जे बोथोरा थिग गैया दायो माने बुहुत बेबायदिनो माबा माबि जागासिनो जोंनि बर' हारियाव बेफोरबायदिनो आरोना बिथाङा दि फुटबल मेच गेलेहैदोंमोन माने स्कुल टुर्नामेन्टआव गेलेहैदोंमोन आरोना टुर्नामेन्ट गेलेनाय समावनो माने बिदि एक्सिडेन्ट जानानै बिथाङा दायो हस्पिटालाव दङ आरोना जोबोद सिरियासआव तो नोंथांमोना माने बिथांखौ मोजाङै मोजां माबानो थाखाय कियर खालामनो थाखाय प्रेयार खालामना होबानो जाबाय आरोना बिथाङा जे मोजाङै मोजां माने कियर जानाय बायदि तो लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो जे नोंथांमोना बिथांखौ सापर्ट होयोबा आरो आंबो सापर्ट हरनोसै तो बेनो आरोना आंनि सापर्टआ बेनो माने बिथांनि भिडिअखौ लाबोनानै नोंथांमोननो जे मिथिहरनाय बेबो मोनसे आंनि सापर्ट आरो मोनसेया जाहैबाय आं बेनो जास्ट एसे एनै डनेसन ना लोगोफोर तो बेनो आरोना थेंक इउ सो माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बाय बाय लोगोफोर